जों दिनै 2 डिसेम्बर हाजिं 3टा तामानि जरावनो आगरतलानि सिमि जों दिल्ली थाना बागै रुवाना रिलाइका जत तिप्रासा लुकुरक तिप्रा हासनि गोनाङै तामनि बागै केके 5 तारिख दिनै दिल्लीआव जों जन्तर मन्तर थाङै उबाग्रा बाय दुइदुलजा जों कायसा दिनै तिप्रामाव थाङै जों अ जागा दिनै ग्रेटार तिप्रालेण्डनि डिमान्ड माननानि बागै जों अजा खरां बिसालायनाय मनि बागै गोबांमा गुनाखुनि दाय जत जागानि बरक दिनै तिप्रासारक ताबुक बेलाय सामुंनि जरा माइरक रामानि रसमा जरा खायफानो बाक्साबा ज्रायरक स्कुलाव एग्जाम चलि दङ लग रग सामुं गोबांमा खायफानो सेक्रिफाइस हाथाय दफानि बागै जारा दिल्ली मुभमेन्ट दिनै थां दंनाय रक ओ मालफुं कलक एबा ट्रेन कासाय कासाजा दङ जत ताकु मा फासङ आनि खाबाय खुबाय हामबाय याफारो एबं गायतन थाना आनि सुरमिं दंनाय जतरो माल बाक्सा खलायै जों अ जागा दिल्ली थां सगायनानि बागै सार हायजे कायसा सुमुं अ दिल्ली थांमानि बा अ थांमानि रिजन कायसा सामुं ति दिनै अ दिल्ली थाङो दिनै मट' कायसानो दिनै ग्रेटार तिप्रालेण्ड आबनो इसु दिनै जों दिनै दिल्ली थाना बागै जों नखरलाय हायगे दिनै अ दिल्ली थांतानो खरक सुबु खरक ति दिनै अरो 1500 साल सुनो ति दिनै अ हायगे जों सालनै दिल्लीआव जों kana 4 तारिख नि सारि खायजों थां सगायनाय एखे जों 5 तारिख 6 तारिख एखे जों दिल्लीआव जन्तर मन्तर दर राखलायनाय